Assam Football Associationनि Under 15 Football League बादायलायनाय हाबाफारिया जागायजेनबाय। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय भेरगाव गेजेर आरो गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव आसाम जोलुर गौथुमनि बानजायनायाव Under 15 जोलुर बादायलायनाय हाबाफारि खुंफुंदों। बे बादायलायनाया 60 गेलेगिरि थागोन। अदालगुरि, भेरगाव, तामुलपुर, मसुलपुर, सालबारि आरो बिजनी बे मोनद' जिल्लाखौ लानानै आसाम जोलुर गौथुमा Under 15 हानजा दादों। बेनो दिनै भेरगाव गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव गिबि साननि थाखाय खुंजादों। बे हाबाफारिखौ बेखेवना होयो बिटिआरनि गेलेमु आरो हारिमु मावफुं सोद्रोमा दावबायसा बर' बिथाङा बेखेवनानै होयो। एसोसिएशननि दैदेननायाव Under 15 नि मोनसे टुर्नामेन्ट सोलिगासिनो दङ आरो बियो नैबे 10 जननि बियो गेम अदालगुरि, भेरगाव, तामुलपुर, मसलपुर, सालबारि आरो बिजनी बे मोनद' जिल्लाखौ लानानै आसाम फुटबल एसोसिएशना 10 जन बानायदों आरो बे 10 जननिनो नैबे Under 15 नि बे टुर्नामेन्ट नैबे भेरगाव के बरुवा गार्लस हाई स्कुलनि बे गेलेग्रा फोथाराव दिनैनिफ्राय 22निफ्राय 23 खालारसिम बेहाय जागोन आरो बेहाय मोनद' जिल्लानि Under 15 टीमखौ लानानै जों बे टुर्नामेन्टखौ खालामनाय जादों आरो बेयाव जाय चेम्पियन जायो बिथांमोनखौ स्टेटसिम जोङो दैथायहरगोन आरो स्टेटआव मोनसे बे Under 15 निनो मोनसे टुर्नामेन्ट एबा लिगा जागोन। बे स्टेटआव गासै मोनबेसे बासिगोन? गासै जोंहा मोन A to Z 10 जनसिम जोंहा जन दङ। बे जननिफ्राय मोनसे टीमखौ जों सायख'गोन आरो बेनि गेजेरावनो आरो मोनसे जन लिग एबा जन स्टेट लिग जागोन बेहाय बे जननि जायफ्रा चेम्पियन जायो बे चेम्पियनफोरखौ लानानै जना बे टुर्नामेन्टखौ खुंगोन आरो बेयाव जाय चेम्पियन जायो बे स्टेटनि टीम हिसाबै बियो जाहैयो। बेयाव दिनै बे ओपनिं गेमा उदालगुरि DSA नि कबिरालि आदिबासी युथ क्लाब आरो भेरगाव DSA नि RBFC बे मोननैनि गेजेराव खेल सोलिबाय थादों दा आरो बेयाव जोङो अल इन्डिया फुटबल एसोसिएशननि बा अल इन्डिया फुटबल फेडारेशननि बादियै जा डाइरेक्ट खालामदों बिसोरो बेबायदि CRS सिस्टेम बेखौ नायनानै आधार कार्डनि गेजेरजों प्रुभ खालामनानै CRS नायनानै जोङो बेयाव प्लेयार्सफोरखौ गेलेनो होनाय जादों आरो लोगोसे जोङो दा बेयाव मोनद' टीमनि बा मोनद' DSA नि गेम जागोन आरो बे जागोन दा जोंहा बेयाव दा उदालगुरि आरो भेरगाव DSA सोलिबाय थादों। बिनि उनाव तामुलपुर दङ, दा बेलासे तामुलपुर दङ आरो सालबारिजों गेम दङ। बेनिफ्राय गाबोन सेमि फाइनाल मोनसे जागोन आरो बिनि उनाव 24 तारिखै बा फाइनाला जागोन आरो बे एक्सुवेलि नैबे दा 10 जुननि क्वालिफाइड मेच आरो बे क्वालिफाइडआव जाय चेम्पियन जागोन बे टीमा सेन्ट्रेल जन एबा अल आसाम माबा फाइनाल जनाव गेलेनो मोनगोन आरो बे डाइरेक्ट बायदि अल इन्डिया फुटबल फेडारेशन डाइरेक्टर बायदि दा बेखौ जायफोर प्लेयारा CRS गैया बेखौ जों मोजाङै नायदों आरो जायफोर प्लेयारनि CRS गैयै प्लेयारफोरखौ जों बेयाव स्ट्रिक्टलि गेलेनो होनाय जायाखै आरो CRS थानाय प्लेयारफोरखौसो जों बेयाव गेलेनो होदों। बाजाज कम्पानिनि बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। लोगोसेनो बेसेन नाङाजासे 5 लिटार पेट्रल, गंनै हेलमेट, सीट कभार, 12 टाइम्स वाशिं कुपन मोननो हागोन।